आं साइमोन नोंते साहाय पिनाय मिया बाबू जे सावन नामना पगै थांबासिदि बबो सिनिया नुग्या हाककलाय साइसियाका आबुनो आककनो खावता तसिदि बाहाय के खावते तंग माने आककनो नों साला हि आमो हाया बाबू बजल जाखांके कक नारं मायांगै थांगौ आं न नासो खामजागै निने बाबुनि र निने बागै याक साना हने हामेने बाहाय के लाजिमा सिजा खायके नों नुखनाला आव साइमोनो बुफाबा बोसाजोंनि बागै गाहामनाय नैनता बबो ननो सिनिया कया फाच्चाके बाहायानि याग्र हने मानायबा आं मो बुझौ जतनि बुमा बुफानो बोसानि बागै काम नायो निने बाबु निने बागै काम नाय माहायनि आं बनायो निन बाबु बुजिया सोंकनै चालमा सासौ बाहाया सकलाके कांनायनि साइपायखेने प्लिज ताका दिरिसा निन बाबु गसियानो काबिया सिर मालाय थाइजिया सकगोबा ताम खायनोसा एमनाके तिने आनि थाना डेट हाय हनायनि थांना सगाय नंबाय मालायनि आनि थाइमानि आनो दैनि लगिवो आं नोंकरि सारा दं मांगाला हे आबं मेया आं नन ता फाता तलांखै निन बाबु संगान ता मन संना जेसुस पेन वान सकतों आनो दैनि लगिवो ताबो बुजिया तां दि हे तां खायो नङा खुनो खायनो त कोनो करै हे आं ननानि हामजोंमा फुदुं मालिया सरी दिननि चिमि सोंखरं नै लामा आलादा Nini hamjak manwa